आरो मोनसे बिसासबो नुबाय रायजो राजाफोरनि जे थांनाय बिटिसि इलेक्शनाव 28टा सिट जे मेन्डेट होबाय पाब्लिकआ जे बेयाव रोखा खोथा जे पाब्लिकआ बेयाव आरो बिटिसिआव गुबुन आरो जेबो पार्टिखौ मोजां मोनलिया जिहेतु इउपिपिएल आरो बिजेपि सरकारानो दादोंमोनब्लाबो सरकार थासान्दियावबो बिसोर जोंनो बे समाव इउपिपिएल दंमोन नालाय एसेबां गाज्रि जेननांगौ जानायनिखौबो जों साननांगौ जाबाय जे मानि थाखाय एसेबां गाज्रियाव जेनखो सानै मोनबाय जे पाब्लिकनि गोसोखौनो देरहानो हायाखैबा बे पार्टिया थारैनो गोसोखौ बिराद गोजोननाय मोनदों गावनिनो फुराना पार्टियाव फैफिननो मोननानै नंगौ इउपिपिएल दिनाव जों मोनसे सिमां नुनानै थांनाय जादोंमोन माबा मोनसे मोजां मावहैनो मोनगोन साननानै थांनाय जादोंमोन दा जों हाबहैनानै बेयाव थाल मोनहैबाय जे पार्टियाव पलिटिकेल पार्टियाव एसे वार्कारफोरखौ मोजाङै मावहोनो खाबु होनो मोननांगौ आरो बे खाबु मोननायनि थाखाय मोनसे ट्रान्सपारेन्सि थानांगौ स्ट्रेटेजि खालामनाय प्लेनिं खालामनाय गोजौ लेभेलाव मा सानदों मारै लांगोन रायजो राजाफोरनि थाखाय मा खामानि मावलांगोन आरो बेजों लोगोसे पार्टि वार्कारफोरनि थाखायबो मा डाइरेक्सन हरो बेफोरबो ट्रान्सपेरेन्सि जानांगौ जों बे ट्रान्सपेरेन्सिखौ मोननो हायाखै इउपिपिएल दोलोआव जायनि थाखाय जोङो एखमबा माबाफोर मावनो लुबैदोंबाबो पार्टिनि थाखाय बा समाजनि थाखायबाबो जों आन्दायनानै थानांगौ जादों समाव दा बे समाव जों दा गोसोखांनाय जाहैबाय जे बिपिएफआवथ' जों बिदि नङामोन बेयाव ट्रान्सपेरेन्सि थायो हाइकमान्डआ जोंना हाग्रामा महिलारि सारा गाव मा मावनो सानदों पार्टियाव मा सिमां नुदों मारै लांगोन पार्टिखौ आरो रायजो राजाफोरनि थाखाय मा डेभेलपमेन्ट मावलांगोन बेफोरो रोखा साफा मोनसे डकुमेन्टेसन खालामनानै होनाय बायदि थायो आरो दा बे हिसाबैनो ब्लक लेभेलाव प्राइमारि लेभेलाव सोरनो मा डाइरेक्सन हरनानै मा मावहोनांगौ बेयो क्लियार काट थायो दा बेखौनो जोङो नुनानै हयथ' जोंहाबो बेयाव साबसिन मावनो मोनगोन होननानै जों बेयाव फैफिननाय जादों आरो मोनसे बिसासबो नुबाय रायजो राजाफोरनि जे थांनाय बिटिसि इलेक्शनाव 28टा सिट जे मेन्डेट होबाय पाब्लिकआ जे बेयाव रोखा खोथा जे पाब्लिकआ बेयाव आरो बिटिसिआव गुबुन आरो जेबो पार्टिखौ मोजां मोनलिया जिहेतु इउपिपिएल आरो बिजेपि सरकारानो दादोंमोनब्लाबो सरकार थासान्दियावबो बिसोर जोंनो बे समाव इउपिपिएल दंमोन नालाय एसेबां गाज्रि जेननांगौ जानायनिखौबो जों साननांगौ जाबाय जे मानि थाखाय एसेबां गाज्रियाव जेनखो सानै मोनबाय जे पाब्लिकनि गोसोखौनो देरहानो हायाखैबा बे पार्टिया आरो वार्कारफोराबो ओरैनो गोदाव सोराव खुनु डाइरेक्सन गैया मावनो जिरायनानै थायो साफा सानै गाव मोनसे लबि दङ बे लबिजोंनो मावबाय थानाय नुदों जायनि जाहोनाव जोङो एसे गोबावबाबो डिसिसनखौ लानानै दिनै जोंनिनो फुराना पार्टि बिपिएफआव हाग्रामा महिलारि सारखौनो आरो सापर्ट होनो आरो गोरा खालामबावनो होननानै जों जइन जाफैनाय जादों हाग्रामा महिलारि सारनिखौ बुंनो थाङोबाथ' मोनसे बर'नि जुदि मालाबा जारिमिननि लेखा ओंखारनांगौ जायोबा बिजाब ओंखारनांगौ जायोबा हाग्रामा महिलारि सारनि आखलखौथ' सनानि माबाजोंसो लिरनांगोन दा हाग्रामा सारनिखौ नोंथां सोंनाय बायदिबा आं मोनफा मोननै लाइनजों बुंजोबनो हाया बिनि अबदानआ बर' जाथिनि थाखाय दङ नट अनलि बर' जाथि बे बिटिसिआव थानाय गुबुन जेसेबां जाथि जनगोष्ठी दं 26टा जनगोष्ठीनि थाखायबो जा मावलांदों आरो बेजों लोगोसे बोराय बुरिनि थाखाय सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय खामानि मावनो हानानै जानो थाखाय या फिर आनएमप्लयमेन्टनि थाखाय जा प्लेन पलिसि लादों बेफोरखौ मोनफा मोननै बा 2-3 सेकेन्डजों बुंनो हानाय माबा गैया बिधान सभानि इलेक्शनल' नङा जेसेबांसि इलेक्शन जाया क'क्राझार डिस्ट्रिक्ट हिसाबै सिभिल डिस्ट्रिक्ट हिसाबै बेयाव आरो गुबुन खुनु पार्टियानो जेबो देरहानो हाया थांनाय बिटिसि इलेक्शनावबो जों नुदों 2020आवबो गुबुननिफ्राय 10-12 जन देरहानानै फैदोंबाबो दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्टआव नैबे सालाकाटियानो होन बावखुंग्रियानो होन बनरगावआनो होन देबरगावआनो होन बेयाव खुनु आरो पार्टि देरहायाखै सरकार गैयाबाबो क'क्राझार डिस्ट्रिक्टआव गासिबो बिपिएफनिनो एमसिएलए जोबखामोन आरो दाथ' सरकार दङ मेक्सिमाम जायगायाव देरहाजोबनायानो 28टा देरहाखानाय दा बेयाव क'क्राझार डिस्ट्रिक्ट हिसाबै जोंनि क'क्राझार समस्ति सलिमुरारि मैदामनिल' नङा गुबुन बावखुंग्रि होन दतमा होन बेयाव गुबुन आरो पार्टिया सिमां नुनानैबो लाब गैया दिनै गासै जइन जानाया 40 जनसो दङमोन माखासे समनि आंखाल बा हास्लाबैयाव सफैजोबासै टाइमा जोंना बेलासि 5टायाव लादोंमोन ओमफ्राय हठाथनो एसे आवगायनानै होनायखाय जों माखासे जोंजों फैफानो नागिरनायफोरखौ लिंहरनो हायासै गासिबो इउपिपिएलनिफ्राय दं